कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालाव जोंनि बिटिआर रिजनाव फैनानै गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ नुदों। बिथाङा BKWC नि जाय BKWC खौ प्रमद बर' बिथाङा सोरजिदों। तो जियानो जाया मानो कास्टम बसुमतारी आंनि फंबाय बायदि जों एकेलगे आबसुआव मावोमोन आरो बिथाङा प्रमद बर' दैदेननाय आबसुनि जि बर'नि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय सोमावसारनाय बेयावहाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसाफोरनि बारग' गाहाय नेहाथारि रमिय' पि नार्जारि भाइस प्रेसिडेन्ट एडुकेसन सेक्रेटारि बिथांजों आसि हमै हमै फैफानानै प्रमद बर'नि आसियाव हमनानै देरनानै बर'नि थामोनथा सिनायथि रैखाथिनि अ बिथाङा सोलोंदों। बिथाङा बर'जों लोगोसे जोंनि जास्टिस न्यायनि आयेननि बाथ्रा मोनथायनि बाथ्रा बिथाङा सोलोंदों। क'क्राझार बड'फा हाउसआव थानानै बिथाङा प्रमद बर'नि अ सोलोंनानै देरदों लावदों दिनै लिडार जादों। थ' बिथाङा मा जाहोननि थाखाय आबसुनिफ्राय रिजाइन लानो गोनां जाखो, बड'फानिफ्राय थांना गलाघाटआव मानो थानो गोनां जाखो, बेखौ बिथाङा गावनि खुगाजों बुंथों आरो बेखौ बर' रायजो राजा आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आनसलिक डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल गासैबो मिथियो। बे आनादार चेप्टार आरो बिदिनो आबसुआव थानानै प्रमद बर'जों अ सोलोंनानै देरना लावना लिडार जानानै जि बिटिआर एकर्डनि थफ्ला बोबथिंनाया बिथाङानोमोन। बड'फा हाउसआव थानानै जि दिल्लीनिफ्राय जायखिजाया हाबाफारि फैनाय बेग बिदिं बोबथिंनाय बे कास्टम बसुमतारियानोमोन। नाथाय दिनै दुर्भाग्यजनक बिथाङा आबसुआव थानानै देरना लावनानै दिनै बिटिआर सुक्तियावहाय दिनै सोर बिथिं जौगानायनि थाखाय दिनै जि प्रमद बर' नेतृत्व UPPL बेयाव थानानै खामानि मावफानो मोनैया बिथांनि थाखाय खाफाल मोनदानि बाथ्रा। बिथाङा दिनै जाय BTC सुक्ति खालामनानै हाग्रामा महिलारि BLTनि दैदेननायाव बिथांमोना 17 बोसोर सालायखांबाय, बिथांमोननि एजेन्डाया जोब्बाय, बिथांमोना बिटिआर खालामनो हायाखिसै बा BTCखौ एरिया एक्सटेनसन खालामनो हायाखिसै, BKWCखौ लाबोनो हायाखिसै, बर'नि सोर बिथिं जौगानायनि थाखाय बाथ्रा साननो हायासै। दिनै जाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF जि समावहाय गावनि लोगो गेदेमा दैदेनगिरि सिनियर दैदेनगिरि बिथांमोनखौ गोबां आलानि आथानि गावथारलायनाय बायदि थासारिजों बर' बिमा आइ आफा मेगन मोदै जि जारिमिन बे मोनसे ब्लेक चेप्टार बेजों BTC जि सालायनाय बियो जोब्बाय। नाथाय दिनै कास्टम बसुमतारी आं दिनै बुंगोन आंनिनो लोगो रिन्जय बर' अर्जुन बिथांमोना मानि थाखाय दिनै जाय बिथांमोना दिनै BTC सुक्ति खालामनानै जाखांजोब्बाय, खुसेर बिदि बायदि साबाल'सै, खुसेर बिदि गैला, बेयाव थानानै बेखौ बोखांनो नागिरनाया बिथांमोननि थाखाय खाफाल मोनदा होननानै आं सानगोन। दा बेखायनो आं खावलायगोन दिनै कास्टमा बुंदों जाय प्रमद बर'आ बिथांखौ फेदेरबाय फोलावबाय आरो बिथाङा दिनै बिथां बुंनायजों प्रमद बर'आवहाय आबसुफोर गावगासिबो जेबो खुथि खालामनो हाया। बिथाङा हाग्रामा महिलारिजों बोरै आंगो जाखो आं खोनादों, गोबां बेयावहाय गावनि न'खरखौ दैदेननो गोबां लेनदेन जादों, बेफोर बाथ्राखौ आं खोनानो मोन्दों, बेसेबां सैथो आं मिन्थिस'आ। दा बेजों लोगोसे आं दिनै बुंगोन दिनै कास्टमा जि बुंदों प्रमद बर' हाटआव BTC बासाव दिनै मालाबाबो बे ओंथि गैया। खारन बेवहाय कास्टम बसुमतारिया जाय गलाघाटआव थायो BKWCआव थायो बेखौ सोर सोरजिखो? प्रमद बर'आ सोरजिबाय। NDFBनि जि सागानगिरि दिनै BKWCनि सागानगिरि मेनेश्वर बसुमतारी, रन्जन दैमारि आदा बिथांमोन, गबिन्द सार बिथांमोन, प्रमद बर' बिथांमोन दिनै BKWCखौ सोरजिबाय, बिटिआरखौ सोरजिबाय। थ' कास्टमा गावनि जिथु बिथा BKWC सोरजिनाय बिनि हेंथा खालामनायनि कारना मा? मिनिस्टारजों BKWCआव थानानै बियो मानो खामानि मावनो हाया? दिनै BTCआव फैनानै बेहा मा बिटि दङ?
दा हाग्रामायाथ' बुंखाबाय नङा होमबा फेरेंगा सारमोन बायदि सुक्तिकारिखौ बिथाङा माने बिडिसि होननानै बुङो अब्ला कास्टमाबो दिनै बिडिसि जानानै हाग्रामाजों खिथु खिथु थाफाना मा लाब जागोन दा बेखायनो आङो रायजो राजाखौ खावलायो कास्टमा सोर बेखौ बयबो मिथिखागौ आरो बियो दिनै बिपिएफआव थांनानै हाबा बिपिएफखौ बेसेबां बासायनो हागोन बेसेबां गाबथानो हागोन बेखौ रायजो राजाया मिथियो जों मिथिगौ दिनै बर' माहारिया जोंनि जि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय जि जुजिनाय बेजों खारबाय थादों जों बर' माहारिया जुजिनानै दिनै बिएसि एकर्ड खालामदों बिटिसि एकर्ड खालामदों दिनै बिटिआर खालामदों दा फैबाय थानाय समाव बे गासै एकर्डफोरा इमप्लिमेन्टेसन जानायनि उनाव आरो जों जुदि जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय जे बड'लेण्ड जुदि नांगौब्ला बेनि थाखाय दिनै आबसु बायदि गोथार गेदेमा आफाद आरो बर' साहित्य सभा आफाद बर'नि मेलेमजिबि आरो राजनितिक दैदेनगिरि बिथांमोना डिसिसन लागोन नाथाय दिनै बे कास्टम रिन्जय अर्जुन बिथांमोना हाग्रामाजों थांफा फैफा हांफ्ला सिफ्ला खालामनानै जेबो लाब गैया बा खालामबाय थाबाबो बिथांमोना जेबो खुथि खालामनो हानाय नङा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायो दिनै बे कास्टम रिन्जय अर्जुन बिथांमोननि बाथ्राखौ खोनासंनानै लाब गैलिया हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्राखौ खोनासंनानै लाब गैलिया जों दिनै बिटिआर सुक्तिनि उनावहाय दिनै जिखिनि दफाफोर मोनदों बेफोरखौ मोजाङै मावफुंनानै आरो जोङो साफ्रोमबो दिनै सोलोंथाइ गोनां इयुथ लाइमोनफोरखौ जोङो संस्थापन होनानै बर'नि ओनसोलनि आरो गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै ओनसोलनि दाथायारि दिनै लामा दालां बिनिफ्राय समाजनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं आबाद बिथिं फालांगि बिथिं गासै बिथिङाव गोजोनै खामानि मावनायासो जोंनि थांखि आरो उद्देश्य बेखायनो दिनै प्रमद बर' सागानगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनै एनडिएफबिनियानो होन इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनानो होन गासै जयै जे खामानि मावबाय थादों बिथांमोना ग्रोम ग्रोमै मैदेर बायदि थाबायलांनानै खामानि मावबाय थागोन आरो बिपिएफनि दैदेनगिरि कास्टमोन बायदिया दिनै माने बिथांमोना सैमाफोर बायदि जास्ट सोंबायल' थानो हागोन बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों।